खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 मार्च 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सरकारनि मोनसे गोदान फोसावथायफोरा जाबाय अरुण'दय बिथांखिनि रांखौ बारनानै दानफ्रोमबो 1400 रां खालामनाय जागोन। 1 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख राङै अनसुंथाइनाय जागोन। थाबैनो 40,000 साख्रि थिसनथाइनाय जागोन। फैगौ मे दाननि गेजेरावनो थिसनथाइखौ होनाय जागोन। 10 बोसोर जानाय मन्दिर गिर्जा थानसालि आरो मस्जिदफोराव 15 लाख राङै अनसुंथाइनाय जागोन। रायजोआव गोदानै 2000 लामा लुफुंनाय जागोन। गं 500 फरायसालिफोरखौ मडेल फरायसालिसिम खालामनाय जागोन आरो मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्था आरो HS आव पास जानायफोरनो बा सेथि थाखोआव पास जानायफोरनो स्कुटिखौ होनाय जागोन। गिथाव बाथाव हेलिकप्टार बेरदों आरो बे जाथायाव सानै पाइलटआ जिउ गोमानांगौ जादों। अरुणाचल प्रदेश रायजोनि मान्डाला वेस्ट बुमदिला साखाथियाव इन्डियान आर्मिनि गंसे हेलिकप्टारा खारलांबाय थानाय समावनो गोजौ बाहागोआव गाज्रि जानानै गोजौनिफ्राय गाहायाव गोलैनानै बेफ्रुनानै सानै पाइलटआ अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथाया मैया फुंनि 9:15 रिंगासो समाव जादोंमोन। लोगोसे बे जाथायखौ लानानै हादोर नाङैनो गोबां सावरायनायजों लोगोसे गोथौयै दुखुनि फोरमायदों। नागालेण्ड रायजोनि मादाव बयनिबो बैसोगोरासिन आइजोआ बे बुहुमनिफ्राय थैना थांबाय। नागालेण्डनि पुपिरि मुंनि सासे 101 बोसोर बैसोनि बैसोगोरा आइजोआ बैसो जानानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय आरो बिथाङा थैनाय समाव गावनि फिसौजोजों संसार जागासिनो दंमोन। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। सासे दुथां फिसाजोआ गावनि जोनोमगिरि बिमाखौ टुक्रा टुक्रा खालामदों। मुम्बाइआव सासे 55 बोसोर बैसोनि आइजोखौ टुक्रा टुक्रा खालामनानै प्लास्टिकनि बेगाव सोनानै गंसे सि दोनग्रा आलमिरायाव सोना दोनदोंमोन आरो आइजोनि आखाइ आरो आथिं बाहागोखौ दानस'नानै गारखायोमोन। लोगोसे दुथाङा बे जाथायखौ थांनाय 1 दान सिगांनो खालामनानै दोननाय जादोंमोन। उनाव दान मोनसेनि उनावसो जाथाया सोराङाव फैदों आरो गोथै सहखौ मोननायनि उनाव बुथारजानाय आइजो जायनि मुङानो जाहैबाय बिना जैन बिथांनि फिसाजो 23 बोसोर बैसोनि फिसाजो रिम्पोल जैनखौ पुलिसा लांनानै सोंथि खालामनायनि उनाव बे जाथायखौ गावनो खालामदों होननानै सिमान जानायाव बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिना जैननि असे बिदाया पुलिसनो गोमानाय केसनि उनावसो गासिबो जाथाया सोराङाव फैदोंमोन। नाथाय फिसाजो रिम्पोल जैनआ गावनि बिमाखौ मानो बुथारखो सोरनि थाखाय बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। लोगोसे बे खौराङा आथिखालाव हादोर नाङैनो गोबां सावरायजागासिनोबो दङ। रायजो राजाफोरा UPL हानजाखौ जोगार हरनानै BPF हानजानो फरायनो थाखाय बिसायख'थिखौल' नेगासिनो दङ। UPL हानजाया सोरखारि न'नि मुङाव रां जाहरदों। BPFनि मानसिफोरा UPL हाबाखै। प्रमद बर' बिथाङा जेब्ला आर'नाइ सोनो थांदोंमोन बे सोजानो नागिरनाय मानसिफोरा आर'नाइखौ सोजानो नागिराखैमोन। सियाराव जिरायना जेरैबायदि आर'नाइ सोदों जों थाङोब्लाथ' बयबो गसंगौमोन सिखारगौमोन होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बरन्स IUY न' मोनग्राफोरनिफ्राय दिनै 2000, 2500, 3000 फैसा जादों बेखौ बयबो हरनांग्राफ्राव दुखु दङ आरो जायफ्रा मिन्थिदों बिसोरबो गाज्रि मोनजोब्बाय। दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा UPPL खौ जोगारखाबाय बेयो निश्चित आरो BPF खौ समर्थन होनो बिथांमोनहा इलेक्सननि समखौसो नेगासिनो दं। बिथांमोनहा लाबोनानै देखायनाय साफा देखाय बिथांमोनहा सोर बेवहाय BPFनि रावबो गैया दस्रानि रावबो गैया। जों जि खोनादों खुंग्रिनिबो मानसि गैया। मिटिंखौ खुंग्रियावनो खालामदों आरो नोंथांमोनहा नाय प्रमद बर'आ जेब्ला आर'नाइ सोनो थांदोंमोन बे सोहैजानो नागिरनाय मानसिया सोजानो नागिराखैमोन। बेखौथ' नोंथांमोनहा खेयाल दङ। सियाराव जिरायनानै जायफोरनो आर'नाइ सोदों जों थाङोब्लाथ' बयबो गसंगौमोन खिन्थु सासेबो मानसिया गसङाखै। गोसो गैया सोजादों। दा जों जि मिन्थिगौ बिथांमोनखौ उइमेन्स डे ओरै दङ ओइदिनखालि प्रमद बर'बो फैगोन नेताफोर फैगोन आरो नोंसिनि हाखौ होसिगोन होननानै बै हाग्रायाव हाबनाय मानसिफोरखौ लेंनानै लाना फैदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।